everyone, खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दायो आंहा आलासि जानो फैदों आरोना, जाहानाव जे आगै दंहैयोमोन ना, आगै सुमिखौ दोननो फैदों। ओमफ्राय लोगोसेनो आलासि जालांनोसै होननानै फैनाय जाबाय आरोना। जाखांबायबो अनला ओंख्रिजों ओंखाम, खिन्थु भिडिअ'खौ दासो लानो गोसोखांबाय आरोना, मबाइला लोगोआव लाफा जायाखैमोन नालाय भिडिअ' बानायनाय मबाइला। ओमफ्राय दा थाइजौ जानो नागिरदों जोङो, थाइजौ खाजि। नायलांबाय थादो नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम। Ilah, ini गिदिरथार. Ini saniaलाय मोनसोगोन ना मोनसोबा? iya. Oh iya. Agar berani ya? ओमफ्राय गावस्रा ओइ माबा हाननाय लोगो लोगो सिरनाय लोगो लोगो गावस्रा खायोना थाइजौआ? गोखै गैबाङा खोमा दे। बाबु नानि Ini tuna ho. Jabai खोमा दे. जाबाय लै बांगौ जागोन ना मुलिया दोयो माथो गोदैसो बिराद गोदैथार नामा ना खैरोम दैदों बारा गोखै नङा ओमफ्राय गेस्रेमथार लांफिनसै आरो न'आव आखाइ गंगा माबा नाया नोंलाय आं गोलैबाय नुवाखै नाया आं देलै नाया माबा गोलैखो नायनो सानदों थाइजौ दोननाया जायानो लेमनो बानायखै जाया होनबाय खोमा जाहोगोनब्रा लेमाबाबो खारबो याले माथो लेमनायानो गोथाङानो खाराखै सोरना गलापिनिया आं लेमद' आं दासो लेमदो सुमिलायसो दा लेमनायखौनो होनदोयो दा लेमनायखौनो होनदां आइ आं इखौ मोजां गारगोन ना आं थाइनै हाबाय थाइसे हायाखै थाइसे आइ एसे लासै आं थाइनै हाबाय मा मावगोन इदिबा सुमिया बिसना बनायाबो नायनांगौ आंखौ बेसे होनबाय थादो इमान लेजि होननानै मैया बिसना बनायखौनो आंबा बिसना गंनै गंथाम बनायसिगौमोन आलासि जानो फैनानै अनलाजों दाउबो जाबाय ओमफ्राय दहाय लानो रोङासै भिडिअ'खौ माबा भिडिअ' लाग्रा मबाइलखौ लाफायासै नालाय ओमफ्राय दा नै हौवायासो लाना फैबाय ओमफ्राय दासो भिडिअ' लानो मोनबाय थाइजौ जानोसै थाइजौ जानानै एकदम होलांखानोसै न'आव जानाय नायनो गोखै नङाबा गोखै नङालै थाइजौ गोदैसो ना बिबांखौ गोखै नङा होनदोंना नाय जानो बारा गोखै नङा गोखै नङानो गोखै नङा बारा गोखै नङा जालाय गोखै मोनदों माबा जाबाय जायाखै इयो मादालि जाबाय जायाखै जाबाय नै गोरा खालामनो दे सिनि होगोन ना संख्रि होगोन दालाय इयावलाय संख्रिबो सिनिबो होदो गैला थाइजौ थाइसेबो आया माथो दङ गावनाय होदों गावनायखौलाय मोजां मोनदों दा हराव सावजायखौ थाइसे थाइसे नोंसोरनिबो सावनानै जाबा बिराद गोथाव मोनो सेफ्लेनो होदे माखो सेफ्लेनो होदे बाथोन सेफ्लेनो होदे लाबा ओरैनो नाङा थानांगोन लाबा आं ओरैनोसो होनदो दे थालिर बिलाइखौ देनाय जानाय नाय गोदै ना गोखै गोदै बाबुखौ लानाय हा टेस्टि होनसो दा बेखौलाय इयाव जागोन साद्राय ओइ गोदै ओइ मा जाखिलै नों जाखांबाय दं बानलु गोसा दे जानांला दे जागोन हो अ बानलु गोसा जानांला नोबा आलुगो बे उदैयाव आलुबा मा जागोन नोंलाय ए हायानो नांगौना दङ अबेयाव आइ बै जाजोबो सुमर' ओइ सुमर' माबा रिसि फरायथारनो थाइजौआ जानाय गोदै ना गोखै गोदै गोदैया गोखैथार सिनि होदो ना सिनि दं आब' नैखौ आयंनो होफैलाय आयंना आइ होनो सिनि होबाबो हायाबाबो बानलुआलाय फाग्ला नामा नङा ना मोजांसो बानलु सेबसेबखौ खाना बानलु फाग्लाबाय खारसिगौ सुनि
जाबावगोन ओमफ्राय नोंजों आं जांलाय अ इला नै न'नि बिगनिया सुमिनि हरनोसै आं लाबोयो ओइ एसे बुरजा जायो नै इमान बुरजा दङ नै गलापि आं जानो जाबाय जाबाय आनै जानायखौसो लानांगौ न'नि बिगनिखौ बा नोंना जाबाय जाबाय नांला आं एसे बुरजाया जानो जाना आलु होनायखौ जानो हाया हायो गोथावथार जाया नै ए गोखैद्राय ओमफ्राय होमबा आं एवनो जानो हागोन सं हायोथ' र' इमान बुरजा जागोन आरो नोङो रानना होखादो गुमैनालाय आं नांला आं नैयाव दोन गामलायाव दोन होमबा आं होमबायाव आं लानोसै होमबा थांलाय बुंबाय एसे आंनो बारा जानाया आरो माखौ खानो मानिया माखौ लायब' जाखादो दे माथो जादों गोथाव जामारगो रोंगौना गोसोरो मोनजायोना मोनजाया गोखैथारसो मा जाबादि आलुखौ साला गोसा होदो गथ'आ आलुआ नांबावगौसोमोन आंनो हायो नोंसोर हायो आं हायाना इबो हायो सिलायलायनाय आलुखौ माबा बाथोनजों ओमफ्राय बाथोन जाबा बानलु सिब्र' जाबावो बाथोन होदो ओमफ्राय माबा सामब्राम देना होदो मा गोथाव जायो थाइजौ खाजिया सामब्राम गुफुर जायोना ए जाखांबाय नोङो आइया जाखोना गारखैलाय बानलुआ गोसा जादोहाय बानलु गोमोन माखा होदो सुमिया जाबाव नोंसोरो जाबावनो राजा मोजां जादों सन बेखौनो जानो हायाखै नोंसोर सिनि होबायना नोंहा बानलुखौ आं गोसा मोनदों आंहा बारा जाबांनो हाया नालाय बानलु बायदि मोजां बारा गोखै नंबावा सन्थाय मा रोसि ओंखारखादों ओमफ्राय बेसेबा हरसेफोराथार गोलैबानो गावसोर खायोबा फिथाइयाबो बिदिया लों गोखै जाग्रा दै लोंबाय नामा इलाय लोङाखै दै आखाइसो सुदों आं साबोनजों नै लोगोफोर अमा फिसा जादों आरोना आनैमोनहा नै अ मोजां मोजांथार नै अमा फिसा मैयासो जादोंना नै मैया हरावसो जानायनो बा जानाय बुस्थुखौनो लांलायनानै थांदोंलै जाखांबावाखै ओमफ्राय हो ओइ थगायबावो आंखौ बुन्दि गोजासोनो अमाया बुन्दा गोजासो होनना थगायबावो खैथा होनदोंमोन 6ता ना मा होनदोंमोन 7ता थांसै दे मबाइला लाबाय गंसेया आंनि नायनाया लाबोगोन र' बेनो लाबोनाय ओइनो अनि बेग लाबोनाय जोंहा बाबु ससमाखौ दंखायो हाथैयावनो गारिया हाब्रु जाजोबदों हुगाराखैनोबा सलायबायल' थायो आं हर दे थांबा आब' दे दे आया मबाइल गंसेया लाय ओमफ्राय आं लादो आनै होनबा थांबाय दे मामा टाटा दे थाथ' होमबा आंखौ थाबायनो होबाय